खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 10 जुलाइ 2025 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायफिन लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा दिनै बाख्नाय जानोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव दिनै जोबोर खुसि जागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन सोरबा लोगोनिफ्राय दिनै हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआव गोजोननाय फैगोन न'खराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ समाजाव दिनै मान मोननो हागोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ सिगांनि बबेबा जेंनाया दिनै गोसोखौ जोबोर उसुखुथु खालामनोबो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ दिनै मावफुंनो हायोब्लाबो माबा मोनसे गोरोन्थिबो मावफ्लांनो हागौ समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ बहाबा हान्थियोब्ला नाथाय लामा सामायाव सांग्रां जानांगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानिखौनो सांग्राङै मावनांगोन गोसोनि साननायफ्रा देबोर नांनोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना जोबोर मोजां गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारनो हागौ गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन सिगांनि बबेबा जेंनाया दिनै गोरलैयैनो सुस्रांजानोबो हागौ सोरजोंबा दिनै बाख्नायजानोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सोरबा लोगोजों दिनै बाख्नायजानोबो हागौ गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ पजिटिभ साननो रोंगोन आरो गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानायाव गोसोआव गोजोननाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन समाजाव मान मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना जोबोर मोजां मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा लोगोजों दिनै बाख्नायजानोबो हागौ गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै गोसोआव गोजोननाय फैगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन
बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ इनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा नङा मोनसे जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो। नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो। गोबां खहा जानांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। नेगेटिभ इनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। तुला राशि गिबि हांखो र थ दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सोरबा लोगोजों दिनै बाख्नायजानोबो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनोबो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि बोलोआबो बांगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानानैबो हागौ। नेगेटिभ इनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। समाजाव मान मोनगोन। मावनो हानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। लोगोफोरनिफ्रायबो हेफाजाब मोननोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। गोसोनि बोलोआ नाथाय अब्लाबो लोरबां जानो हागौ। न'खराव बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। मावनो हानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। समाजाव मान बांगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ आरो पजिटिभ इनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सिगांनि बबेबा जेंनाया दिनै गोसोखौ जोबोर उसुखुथु खालामनोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो दिनै गोब्राब जानोबो हागौ। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा। न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो गोब्राब जागोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ। नेगेटिभ इनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां खामानियावनो दिनै मुखुब थानो हागौ। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। बहाबा दावबायोब्ला एबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि बोलोआबो बांगोन। मावनो हानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। समाजावबो मान मोनगोन।
रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनोबो हागोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो जाफुंसारगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि बोलोआबो दिनै बांनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो रमान्टिकबो जानो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों